खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ 2025 मायथाइयाव BPF राजखान्थि हान्जाया सोरखाराव फैयोब्ला बेंगुरा सुबुंफोरनि मोननांगौ गासै खाबुफोरखौ होगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावनि कुसुगावआव साननैनि हाबाफारिजों वर्ल्ड डिसेबल डे एबा बेंगुरा सान फालिनाय हाबाफारिया थांनाय सानाव थुंगेबाय। बे सानखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङावबो थानाय कुसुगाव डिसेबल पार्सन ब्लक अफिसनि लांगोनायावबो क'क्राझार डिस्ट्रिक्ट डिसेबल पार्सन एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय लानानै 3 डिसेम्बरसिम साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे 29 नं सोनाब क'क्राझार LACनि MLA रबिराम नार्जारि, MCLA रहिन्द्र ब्रह्म, प्रकाश बसुमतारी आरो गोबां मानगोनां आलासिफोरजों लोगोसे गोबां देहायारि नोरजिया सुबुंफोराबो बाहागो लाफैनायजों लोगोसे गोबां कुसुगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव 2025 मायथाइयाव BPF राजखान्थि हान्जाया सोरखाराव फैयोब्ला बेंगुरा सुबुंफोरनि मोननांगौ गासै खाबुफोरखौबो होगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया BJP राजखान्थि हान्जायाव हाबनायनि खोथाखौ आंबो खोनादोंसो नाथाय दासिमबो BJPनि थुफि गाननायखौ नुनो मोननाय जायाखै जायनि थाखाय दासिमबो BJP हान्जायाव हाबदों होननानै बुंनो हाया होननानै रोखायै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे खौरांगिरिनि सोंलुआव रन्जन दैमारिया चिफ जायोना प्रमद बर'आ चिफ जागोन होननानै सोंनायाव 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि उनाव मिथिनो मोननाय जागोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। तामुलपुराव लक जागरण मन्चआ सोमावसारदों। तामुलपुर जिल्ला लक जागरण मन्चआ बांलादेशनि गासैबो हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाय आरो मानसि नङै अनागारि खालामनायनि बेरेखायै सोमावसारदों। सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो सोमावसारगिरिफोरा सनातनी हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनायखौ होबथानांगौ, मानसि नङै नाख्रेबनायखौ बन्द खालाम, हिन्दुफोरनि रैखाथिखौ रैखा खालामनांगौ, बांलादेशआव हिन्दुफोरनि मोनथाय रैखा खालामनांगौ, हिन्दुफोरनि हेंथायै धोरोमारि हिंसाखौ सहायनो हानाय नङा बायदि स्लगानजों गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो ना बिफाननि EM राकेश ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गोरिब नखरफोरनो नखरसेयाव 50 था हांसो फिसा राननाय हाबाफारिया मैया सराइबिल समस्थियाव जागायबाय। बिटिआर सोरखारनि थांखि लानाय बायदिनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल नेपालपारा VCDCनि मावख'आव गोरिब नखरफोरनो हांसो फिसा राननाय हाबाफारि लानाय जादोंमोन। मैयानि हांसो फिसा राननाय हाबाफारियाव गासै 12 था VCDCनिफ्राय 4 आरो 5 बयनिख्रुइबो गोरिबसिन नखरफोरखौ बासिनानै नखरसेयाव 50 था हांसो फिसा राननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मैयानि बे हांसो फिसा राननाय हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथिदोंमोन मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि आरो गसाइगाव जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि रामधानु ब्रह्म बिथांजों लोगोसे सराइबिल ब्लकनि नेहाथारि मृदुल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। कर्नाटकनि सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसा समायराया भारतनि बयनिख्रुइबो उन्दैसिन पाइलट जानो हानानै जारिमिन सोरजिनायखौ मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रनसाय धान दालाइ एबसुआ
35थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। रनसायधान दालाइ एबसुआ सानसेनि हाबाफारिजों 35थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनायजों लोगोसे गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफुंना लादों। रनसायधान दालाइ एबसुनि गोदान आफादगिरि महरै परमेसन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै केल्भिन दैमारिखौ सायख'नाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव हाब्रुबिलनि UN गेवलां गेलेग्रा फोथाराव सराइबिल ब्लक BPFनि 6थि टेरिनियेल कनफारेन्स खुंफुंदों। गसाइगाव जिल्ला BPFनि बानजायनायाव गसाइगाव हाब्रुबिल UN गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों सराइबिल ब्लक BPFनि 6थि टेरिनियेल कनफारेन्स खुंफुंदों। मैयानि बे जथुमायाव ओनसोलनि BPFखौ मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैदों। मैयानि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैदोंमोन BPFनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे 29 नं बिधानसभा बियाबनि MLA रबिराम नार्जारि। IIT गुवाहाटीआव खुंनाय इन्डियान इन्टारनेशनेल साइन्स फेस्टिभेल IISF 2024 आव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जुरि स्पेसियेल मेनसन एवार्ड मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।